खुलुमबाय लोगोफोर खोनाखाबाय जानांगौ मैयानि दिनाव इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड बिनि दैदेनगिरिफोरा मा बाथ्रा बुंदोंमोन आरो सोरखौ दिनैहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड बिनिफ्राय बिबाननिफ्राय एंग्लायनाय जादों आरो रिसाफलबो खालामनायखौ जानायखौ नोंथांमोना मैया निउसनि गेजेरजों गोबाङानो खोनाखाबाय। लोगोसे नैबे मोनसे बाथ्राखौ खोनाखाबावदों दाखालि जिहेतु आं मोनायाव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन इलेक्शननि बाथ्रा। इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड बियाबो 2025 आव बाहागो लागोना एसे खाथां जानानै दं। किन्तु अदालगुरियाव 3 केन्डिडेटआ ओंखारनानै दं, क'क्राझारावबो 2 केन्डिडेट ओंखारनानै दं, चिरां डिस्ट्रिक्टआवबो 3-4आ केन्डिडेटआ ओंखारनानै दं। दिनै मानो बेफोरबायदि केन्डिडेट बा बहायनो गोनां जाखो बा होनो गोनां जाखो डिक्लेयार खालामाखै, फोसावाखै। इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड बिया गेलेनाया बे रोखाखा आरो गेलेनोबो गोनां जागोन। खारन दिनैहाय जोङो गबिन्दनिफ्राय लानानै फेरेंगानिफ्राय लानानै गोबांखौनो जों मोनबोबाय, नाथाय बिथांमोना इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड बिफोरखौ बा एक्स एन्ड बि जेसेबां सोद्रोमाफोर दं दिनै बिथांमोननि मेगननि नोजोरावनो सोरबा अट' सालायनानै जानानै दं, सोरबाया दिनै हाजिरा मुजिरा मावनानै जानानै दं। नाथाय बिथांमोनखौ एक्स एन्ड बिनिफ्राय देरहालांनाय गबिन्द बसुमतारी, रन्जित बसुमतारी, सोरबा MCLA फोरनो MLA फोरनो बिथांमोना मोजां मेगनजों माब्लाबाबो नायाखै। ओंखायनो नैबे इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड बिया 2025 आव केन्डिडेट होनायनि थांखिखौ लानोबो गोनां जादों। बावहाय लाब जायो जाया बे उननि बाथ्रा, देरहायो देरहाया बे उननि बाथ्रा। 100 भट मोनो, 200 भट मोनो, थेवबो गासैबो जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड बि दैदेनगिरिफ्रा गेलेनाया रोखा जानानै दं। अदालगुरि डिस्ट्रिक्टआव 3 केन्डिडेट, गबिन्दनि हेंथायै 100% गसंगोन इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड बिया। UPPLआ मा जायो जाया, मोनजादों मोनलोंदों, मा जादों मा थादों बेखौ साननांगौनि दरखार गैया। खारन दिनै UPPL सरकारा गाइखेर जुस फिथाइ सामथाइ जानानैसो खामानि मावो नालाय, UPPLनि कयेकजन EMफोरा बेफोरबायदि जानानैसो खामानि मावो, नाथाय आनसाक्सेस। NDFBनि केसाव थांनाय बिथांमोननि जेबो सिन्था खालामा। NDFBनि जायफोर सोद्रोमाफोर केडारफोर बिथांमोना दिनै हाजिरा मुजिरा मावनानै जानानै दङ, जायनि जाहोनाव दिनै BJP सरकारानो UPPLखौ बुंनो गोनां जादों 4 बोसोराव जोङो NDFBनि केडारफोरखौ सासेखौबो डेभेलप जानायखौ जों नुनो मोनाखै, जेरैबायदि जानांगौमोन बेफोरबायदि डेभेलपमेन्ट जानायखौ जों नुनो मोनाखै। बेफोरबायदि बाथ्राखौ स्वयं BJPनि दैदेनगिरिफोरानो बुंनो गोनां जादों आरो रायजो राजाफ्राबो दिनै एक्स एन्ड बिनि सोद्रोमाफोरा मा मावना जादों मा मावना जायाखै बेखौ रोखायैनो नुनानै दङ, जायनि जाहोनाव दिनै रायजो राजाफ्रा माखासे बिथिङाव बुंनो हायाखै आरो बुंबाबो दिनै बै सुबुंखौ UPPLनि मानसिफ्रा बुख्रुब सुख्रुब खालामहैनायाव अस्ताद। बेखायनो रायजो राजाफ्रा इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड बिनि जानानै गोसो सिङाव दिनैहाय सापर्ट दं, UPPLनि फारसे सापर्ट गैयिखौ जों नुनो मोनदों। खारन जों दिनैनि दिनाव फिल्डआव ओंखारो आरो इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड बिनि सोद्रोमाफ्रा जेरावबो फिल्डआव गोसारनानै दङ। ओंखायनो जों इउनाइटेड फरामा सोरनिबा पलिटिकेल हान्जानि सायाव सोनारा लाफानो बेबाराव 2025 आव स्ट्रं भाबैनो जेरावबो केन्डिडेटखौ होनायनि डिसिसनखौ मैयानि दिनाव लानाय जाबाय। ओरैहाय गबिन्द बसुमतारीया मा जायो जाया बे उननि बाथ्रा, उनाव सानलायनाय जागोन। आरो गोनां जाथारोब्ला 2025 आव पलिटिक्स हान्जा, राजखान्थि हान्जा गोदान दाफिननोबो गोनां जानो हागौ आरो बियो लासै लासै दानायनि समा सफैगासिनोबो दं। थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय, मोननैसो भिजुएल दङ थांनाय सेप्तेम्बर 14 तारिखनि, बावहाय जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि बै सुबुंफ्रा गार' आइजो हाबा खालामनानै बे जायगायावनो दिनैसिमबो दङ। बिथांमोनखौ जोङो दाखालि लोगो मोन्दोंमोन, नायस्रां बिथाङा गोबां बाथ्रा सावरायलायदों
नायस्राङा गावनि गोसोजों ओरैबायदि दुखु फोरमायदों जों बेखौ एसे दान्दिसे नायना लानि जेखियानो जाया मानो आं केन्डिडेट होनाया आं गांसेल' भट मोननो हागौ 100टा भट मोननो हागौ 500टा भट मोननो हागौ बे उननि बाथ्रा थेवबो आं सोरबा सासेखौ एसेब्लाबो बोरैबा खालामगोन आंबो बोरैबा खालामनायनि खारना इलेक्सन समावहाय बैनि भटखौ एसेब्लाबो बोखागोन आंबो ओंखायनो 2025आव अप्रिया केन्डिडेट हिसाबै गसंनाया बेबो रोखा जानानै दङ रन्जन दैमारिया इलेक्शननि सिगां जुदि गयोब्ला आं गेलेनायखौ एसे सानबावगोन जुदि रन्जन दैमारि सारा गथारा बावहाय एक्स एनडिपिनि जायफोर इएम जाना दं एमसिएलए जानानै दं बिथांमोननि हेंथायै आं गसंथारगोन बियो 100% रोखा थ' जोङो नायनानै लानि बे गवालपारानि जाय एनडिएफबिनि सोद्रोमा बै समावहाय गोबां दुखु खस्थ' लाबोदोंमोन मेघालयआव थानाय समाव एएनबिसिजों गोबां दुखु खस्थ' मोनबोनाय जानायनि फारसे थानायनि फारसे जों खोनासंनानै लानि रायलायनांगौ खोथा गैया ओरैबायदि गोजोननाय मोनदों माने आरो बेनो फार्स्ट टाइम आंनि मेघालय हाबनाया बे हाबफैदों ओरैबायदि मोजां जायगायाव लाना फैदों लोगोफ्रा दिनै मुंख्लं सानावहाय मा होनो जोबखांनाय लोगो लोगो जोंनि लोगोफोर दङ मुगाव थ' बेरायहैनाय लोगो लोगो जोंबो गोसो गुदुं जाबाय ओंखाम बोथि जानानै फैबाय जों मा होनोमोनलाय माबाया लखिपुराव ओंखाम बोथि जाबोबाय जा नैबे बिथां मा होनो बाक्सा माबानि टिफुनि बियो मा होनो बिजु बेथ' नङा आफादावथ' बोहैलांमोन आफादाव दा बिथांखौ लोगो मोनफैबाय ओरैबायदि माने मा होनो रायलायनो बाथ्रायानो गैया आरोखि बिराद इन्टारेस्ट रावानो गैला माने बिथाङा दायो एनडिपिआव हाबनानै आलाय सिलाय बाजिखौनो जों होनांसिगोन नागालेण्डआवहाय मेघालयआवहाय दिनै संसार जाबाय फिसा हिन्जाव सानै दङ बिथाङा दायो मा होनो बिथांनि फिसाजो देरसिना थुरायाव बर्थमान फरायबाय थादों बेबायदि मेसेजखौ मोनना जोबोद गोजोननाय मोन्दों बिथाङाबो बे जायगायाव थानानैबो जे बिराद मोजां संसार जादों आरो बे जायगानि रायजो राजाजों जोबोद गोरोबनाय संसार जानो रोंदों आरो न'खराव नुबाय ओरैबायदि समायना न'खर माने बुंनानै फोजोबनो हाया आरो गावबुरा बिबानबो मोनबावसै गावबुराबो बिबान मोनसिगोन होन्दों नामा गामिनि सानसेनाव मोनखागोन नङा होमबा उनाव थेव खय बोसोर जाखो नों हजों थाङिया आं न'आव थाङिया बोसोरथाम बोसोरब्रैसो जाबाय नोंथां थेवबो नों बर' रावखौ एसे थख' मारिथारो माथो खायफा गार' हिनजाव लाब्लाबो माने एसे बोरैबा साइस रायलायोना बेनो नोंना नोंना थिगानो जादों रायलायना दाबो थिगानो जाबाय बिथाङा दिनै मा होनो जोंनि आसामनि बाक्सानिमोन मा होनो बोहैलांमोन नाथाय दायो मा होनो मेघालय थाफैनानै बिजु माराक टाइटेला जाय हक थिगानो दङ दे होमबा कंग्रेसुलेसन लोगो मोनबाय थागोन जोबथारनायाव आं मोनसे बाथ्राखौ खावलायनो लुबैदों जायफ्रा जोंनि आसाम आरो बिटिसिआव मुंख्लं जानाय न'खरफोर फैगौ 21 अक्ट'बरावहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि फाउन्डेसन डे गायसन सान होनबा खालि नोंथांमोना गासैबो फैयोब्ला मोजां जागोन आरो होनबा खालि गोबां बाथ्राखौ जायफ्रा मार्टियास फेमिलि जायफ्रा एनआइए नांनानै थानाय फेमिलिफोर नोंथांमोना माखासे बाथ्राखौ गोबांखौनो मिथिलांगोन खारन जोङो दिनै ससियेल मिडिया बा निउस पर्टेलनो माबा माबि बाथ्राफोरावहाय जोङो कयेकथा बाथ्राखौ जोङो खुलामेला बाथ्राखौ खोन्थानो हाया बा फोरमायजोबनो हाया ओंखायनो आं खावलायदों जायफ्रा मार्टियास फेमिलि एनआइए नांनानै थानाय फेमिलि बिथांमोनाबो 21 अक्ट'बरावहाय गासैबो जुदि सफैयोब्ला होमबाखालि जोंहा मोनसे मोजां गोगोमनो सावरायलायनायबो जागोन लोगोसे जायफ्रा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि मेम्बार सोद्रोमाफोर गासैबो डिस्ट्रिक्टनिफोर हानायमानि फैयोब्ला नुजाफैयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो खारन माखासे दिनैनि दिनाव गोबां डेभेलपमेन्ट जानानै दङ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि सावरायनायाव नाजानायाव सोरबा दल संगठननि आफादनि नाजानायाव बेखिनि डेभेलपमेन्टआ जायाखै होननानै आं सानो सोरबा इउपिपिएल होन सोरबा माबा माबि एक्स वाइ जेड दल संगठननि नाजानायाव दिनैहाय बेखिनि डेभेलपमेन्टआ जानानै फैयाखै होननानै आं सानगोन मानो होननानै बुङोब्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि जेब्लानिफ्राय गायसनदोंमोन अब्लानिफ्रायनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ जायफ्रा रिहेबिलिटेसन मोनाखै जायफ्रा दिनै मार्टियास फेमिलि बिथांमोना एककालीन मोनसे होनाय दङमोन
बिथांमोननि फारसे साख्रिनि बाथ्रा जायफोर एनायै नांनानै थानाय न'आव फेमिलिफोर बिथांमोननि बाथ्राखौ गोबां सावरायलायनाय जादों जिखुनु मिथिं दावथिं इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिआ मार्टियास फेमिलि जायफोर रिहेबिलिटेसनखौ मोनजोबाखै बिथांमोननि फारसे गोगोमै सावरायनाय जायो ओंखायनो आं खावलायगोन दिनै फैगौ अक्ट'बरनि 21 अक्ट'बराव जायफोर मार्टियास फेमिलि एनआइए नांनानै थानाय फेमिलि जायफोर रिहेबिलिटेसनफोरखौबो मोनाखै एक्स एन डि बि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि सोद्रोमाफोरखौबो आं खावलायनाय जाबाय थ' नोंथांमोना जाय इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिनि थांनाय सेप्तेम्बरावहाय नायस्रांसारजों जाय सोद्रोमाया सावरायनाय बेखौबो नोंथांमोना खोनाबाय माबोरै बिथाङा बिथाङा नाथाय गोसो सिङाव दुखु मोननायखौ एसेब्लाबो फोरमायदों बा नोंथांमोना खोनाबाय जानांगौ थ' इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिआ जोबथारनायाव आं मोनसे बाथ्राखौ बुंफिनबावनो लुबैदों इलेक्सन गेलेगोना खाथां आरो सोर पार्टिजों थाफानानै गेलेगोन बेखौ दासिमबो डिसिसन लानाया जायाखै अदालगुरियाव केन्डिडेट महरै 3 होगोना बियो खाथां बा रोखा जानानै दं बाक्सा डिस्ट्रिक्ट हिसाबै खालि जानानै दं बाक्सायाव क'क्राझार आरो चिरां बावहायबो 3 खाथां जानानै दङ आंबो निर्दलिया हिसाबैब्लाबो जायखिजाया इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बि हिसाबैब्लाबो गेलेनाया रोखा जानानै दङ बेखौ बार बार बुंबाय थानांगौ दरखार गैया जेननाय देरहानाय बियो थाखागोन इउपिपिएल खौ 2025आव एसेब्लाबो दोनथ'नाया मोजां जागोन जायनि जाहोनाव दिनै स्टेट गभर्नमेन्टआनो एनडिएफबि नि केडारफोरा सासेबो डेभेलप जायाखै बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोनां बाध्यता जादों बिजेपिनि खुंथायाव थाग्रा दैदेनगिरिफोरा इउपिपिएल खौ दिनैनि दिनाव एसेब्लाबो जानगार खालामहोलांनो हमदों थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय इउपिपिएल नि सोद्रोमाफोरा दुखु बा गाज्रि मोननानै जेबो लाब गैया जा बुंनांगौ सिदा सिदा थेरा बेखा बाथ्रा बुंनानै जेबो लाब गैया दिनैनि दिनाव सिदा सिदा बाथ्रा बुंनायासो थिगखा थ' लोगोफोर आं बाथ्राखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि